लाइनखौ नायदो लोगोफोर लाइना नै फुरा बे लाइन गासिबो नायलां नै औ ओरैजाय फुरा लाइन वा नायदो नै लाइन फुल लाइन सोरखौ नायनो दिनै नुहैसिगोन शिब मन्दिर खारलायबाय थाखो नामा लाइना नायदो नंगौ नङा देग्लाय उसुंखौ बिलाय सुबुंसेया लाइन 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 ये आपको खाली बोलना Artinya naik dari monitor sih lagi bermonitor sih naik dari murah murah दा जों थांगोन ओरैजे सिंथिं हाबहैगोन आरोना ओरै गिदिंबाय फाखोनै गिदिंबाय फाखोथाम गिदिंबाय दा ओरै सिंथिं हाबहैगोन नैबावसो जासिगोन जोंना प्रब्लेमा फैसाया गुगोल पे लागोना लायालै mana टिकेट लादों ओरैनो हरदोंमाथ' मोजांलै भगबाननि सोर सोर फुजिनो बे बायदों जाय फुजियाखै